देग्लाय 2025 आरो 26 नैबे फाइनान्सियेल इयाराव प्रमद बर' मानबोदोर चिफ बिथांनि दैदेननायाव जि अनसाय बिथांखि हरदों बे अनसाय बिथांखिया जोंनि धोनस्रि समस्ति हिसाबै ओबीसी जेनेरेल आरो एसटी बे हिसाबै 210 बे हरदोंमोन आरो बे 210 नि गेजेराव नैबे बरिगाव प्राइमारि बा बरिगाव भिसिडिसिनि सिङाव गासै 25 सा आइजोफ्रा जोंहा बेयाव मोननो हादों आरो बेखौनो दिनै आङो जायफ्रा बेयाव फिसा फिसौ दखान होनानै जायो सक बाजारफोर दखान होनानै जायो बिसोरनो हेल्प जानाय बायदि सहाय जानाय बायदि बेखिनि रां अनसुंथाइखौ होनाय हिसाबै आङो बेखौ गथायना होफैदों आरो बिथांमोननो गथायना होनो मोननानै आं प्रमद बर' बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर हरदों मानो होनना बुङोबा बे आइजोफ्रा गोबाङानो रान्दिफोरबो दं फिसाय गैजायै बिदि दं न'खराव उन्दै उन्दै गथ'फोर दं दा बिसोरखौ फोथांना दोननो थाखायनो फिसा फिसौ माने सोरबा मैगं दखान साहा दखान होनानै जानो गोनां जायो हाथाय बाजारफ्राव दा बे 5,000 बे अनसुंथाइखौ हरनानै बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों आरो सहाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों ओंखायनो आं बिथांमोननि जानानै प्रमद बर' बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर हरदों आरो भबिष्यत जाहाथे बेबायदिनो आरो हरबाय थानानै जोंखौबो सुबुं सिबिनो थाखाय जाहाथे मोनसे माने परिबेक जोंनो होदों आरो बिनि थाखायनो आङो रोजा रोजा साबायखर हरदों आरो लोगोसे बेयावहाय दिनै जोङो बे बरिगाव प्राइमारिनि सिङाव नैबे भिसिडिसियाव जेला बे चेकखौ होनो फैदोंमोन बेवहाय फ्राय नांगोल आरो बिजेपिनि माने बिपिएफ आरो बिजेपिनि गासै 9 सा माने गोख्रों दैदेनगिरि बा बे वार्कारफ्रा जोंनियाव जगदान जादों इउपिपिएल हिसाबै बिथांमोनखौबो आङो पार्टिनि जानानै इउपिपिएलनि जानानै आं बरायदों आरो फैबाय थानाय दिनाव नैबे धोनस्रि समस्तियाव जोङो इउपिपिएल हिसाबै माबोरै देरहानांगौ बिनि खामानि मावनायजों लोगोसे बे ओनसोलाव बा स्पेसियेलि बे माने बरिगाव प्राइमारियाव गोबांथार बेयाव माने जौगानाय खामानिफोर जिहेतु जाबाय थादों जोंहा इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि केम्पासावबो बेयावनो जादों मडेल कलेजनि मोनसे बेवहाय माबा जादों माने बिल्डिं दा लुगासिनो दं लोगोसे लाल बाहादुर शास्त्री मोनसे गोजौ हाइ स्कुल दंमोन बेबो बेवहाय हायार सेकेन्डारि जाबाय आरो सुजित नार्जारि मेम'रियेल अडिट'रियाम बे माने बरिगाव प्राइमारियावनो जादों नलेज सेन्टार जादों आरो भिसिडिसि अफिसबो जाबाय गामि गामियाव फ्राय गामि गामिफ्राव जेसेबांखिनि गिर्जाफोर दं बा बाथौसालिफोर दं बेयावफ्रावबो बहाबा कमिउनिटि टयलेट आरो बहाबा माने कमिउनिटि हल बिदि लुनानै होदों लामा दालां बानायना होदों दा बेफोरखौ नुनानै नैबे माने प्राइमारि बा नैबे भिसिडिसिनि सिङाव जेसेबांखिनि भटार्सफोर दं इन्टेलेक्सुवेल्सफोर दं गासैबो इउपिपिएलखौनो माने भट होगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होनाय हिसाबै आरो जायफ्रा दिनै राजनिति भाबे माने खोब गोख्रोङै बाहागो लायो बिथांमोना बे इउपिपिएलआवनो खामानि मावनो थाखाय जोंनियाव दिनै जगजान जाफैदों आं बिथांमोनखौ माने रोजा रोजा साबायखर हरदों जोंनि दलाव माने फैनायनि थाखाय मोनबाय प्रमद सारखौ रोजा रोजा साबायखर बावदों मानो होनब्ला जोङो दखान होयो जोङो फिसा दखान होनानैहा जायो जे जोंहा बे दखाना बेबायदि मोजां नङा अखा सेरो बे अखा सेरनायनि थाखाय जोङो थांदोंमोन रुजुग्रा सारनि गुदियावहा जेब्ला जोङो रुजुग्रा सारनि गुदियाव थांदोंमोन अब्लानिया जोंखौ बे रुजुग्रा सारा गनायनानैहा जोंनि एप्लिकेसनफोरखौ लाखिदोंमोन आरो दिनैयो नैबे चेकखौ जोंनो सारा होबाय बिनि थाखाय जोङो रुजुग्रा सारखौ आरो प्रमद बर' सारखौ बिथांखौ हामबाय होनदों बेखौ होनायनि थाखाय थेंक इउ पाइছো 5,000 प्रमद बर' ইয়ার ডাইরেক্ট যেনেবা আপনার কোনে যোগাযোগ করেছে বাবুলো আর আমার পিসিএলসি চেয়ারম্যান চেয়ারম্যান এটা সিলেক্ট করেছি ইয়ার দ্বারা আপনি পাইছে কেনেকা পাইছে আপনি পাইছে ভালে পাইছো আৰু এতিয়া আঁচনি দিছে আৰু তার ধন্যবাদ আৰু আমাৰ বড়ো কি বর্মত বড়ো সারক আপনি দোকান দিয়ে নাকি দোকান দিয়ে ছাৰক মই বহুত বহুত ধন্যবাদ দিছো এই আঁচনি পোৱাৰ কাৰণে কিমান পাইছে 5,000 টকা কোনে যোগাযোগ কৰিছে আপোনাক টিএলসি ছাৰ रुजुग्रा मुसाहारि सारे धन्यवाद प्रमोद बड़ो सारक मैं बहुत बहुत धन्यवाद आं सिगां
बिजेपियाव दङमोन बेयाव आङो खामानि मावबोदोंमोन मावनानै बे जेबो मोननाय जायाखै अनसुंथाइ दायो बेखौ आङो नोजोर बोनानै इउपिपिएलनि हान्जाखौ दोरै नोगोरै मोजां खामानिखौ मावबोनायखौ मोजां नुनानै आं दायो जइनिं जादों दिनै फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावो दा बेबायदिनो दा फैबाय थानाय समाव जेरै इउपिपिएल सरकार जेरै मावलांदों बेबायदिनो आंबो मावनो बेबायदिनो थांखि लादों खामानिफोरखौ मोजाङै मोजां मावलांनो आगान सुरनो होननानै आंबो बेखायनो आङो साननानै नोजोर बोनानै आङो जइनिंखौ जादों आरो মানে এতিয়া আগতে যিবিলাক মানে খাজানা আমাৰ মাটিবিলাকৰ লোৱা নাছিল এতিয়া মানে এতিয়া খাজানাবিলাক এতিয়া চলি আছে এইটো বিষয়ে আমি অলপ ভাল পাইছোঁ